नि बिरगोस्रि ना मा होनदोंमोन? औ बिरगोस्रि प्रडाक्सन। बिरगोस्रि फिल्म प्रडाक्सन ना? औ माने आं मोननैल' भिडिअ हगारखादोंमोन आरोना आदा। औ माने सर्ट भिडिअ। औ सर्ट भिडिअ आरो औ बे आदा खै अनिलमोनखौ मिनिटसो लानानैनो आं हा खै मिनिटसोनिमोन फिल्मा? मोनसेया बै मोनसेखौथ' हगाराखै आं मैया हगारनायखौ हगारदों आरो बे गिलु बालु बे भिडिअखौ हगारदों आरो बे। औ औ ओमफ्राय गिलु नोंथाङा बालु चेनेला बेयो बेसेबां साबसक्राइबार दं? आंनियाव दा 4K नि बारा दं आरो आं गोदानसो नालाय दाख्लैसो हगारनाय जादों। मनिटाइस जाथ'वाखै आरो ना? मनिटाइस जाजोब्बाय आरो फुल मनिटाइस जाबाय। जाखाजोबनायखा? औ 12 दिनसो जाबाय आरो ना आदा बे औ फार्स्ट औ हगारनायाव आरो। औ आं फार्स्टआव हगारदोंमोन हिनजावा मालायनिसोमोन आरो बे मोनसे भिडिअ ओमफ्राय मोनसेया गिलु बालु आरो। ओमफ्राय दा नैबे भिडिअखौ आं मैयासो हगारदोंमोन नालाय आं बेखौनो दुखु जादों आरो सिगाङाव बै आं जेनाखि बे हिनजावा मालायनिसो भिडिअखौ मानसिफ्रा हगारदोंमोन जेन'बा 5 मिनिट बा 2 मिनिट आं बेखौ जेबो सानाखैमोन। दा बे फुल भिडिअखौनो हगारनाय आरो आंनि भिडिअआ नैबे सेकेण्डआव हगारनाया बे गिलु बालुआ माने 16 मिनिट 8 सेकेण्ड आरो। औ नोंनि इउटुबनि भिडिअखौ डाउनलड खालामनानै फेसबुकाव हगारना होदों? औ फेसबुक फल' हगारदों आरो मानसिया। औ मा नाम फेसबुक नामा? र' आं नायनो दे आदा आं र' केशब नार्जारि। मा नाम? केशब नार्जारि। केशब नार्जारि। औ मा बेनि पारमिसन लायालासिनो हगारदों जाहैबाय? औ बेयो हगारदों बेनि हगारनाया दासिमबो माने मैयानो हगारदों आं जे हगारदों बेनि उनावनो हगारदों बियो 22 घन्टा जाबाय दा। औ आं नोंनो माबायाव वाट्सएपाव सेयार खालामहरखाबायमोन आरो बे भिडिअ हगारनाय जेन'बा बेखौ आरो। जागोन दे बेखौ आं गाबोन भिडिअआवनो होफाजोबगोन। ओमफ्राय मा नोंसोर लिगेल एक्सन लायाखै नामा जेबो? नोंस्रा जे एफाग्राब मा होनो खरसा थांदों भिडिअ बानायनायाव? औ थारमाने आं बेखौनो दुखु मोनदों आरोना आदा जेन'बा जोंबो बिसोरो सानदों खोमा भिडिअखौ जेन'बा बा मबाइलजों बा दस्रा केमेराजोंआनो जा भिडिअ बानायनानै ओरैनो बानायलाबायनानै हगारबानो जायो बिदि सानदों खोमा बिसोरो नर्मेल सानदों खोमा। खिन्थु आं बेखौनो रिकुवेस्ट खालामनो लुबैदों आरो जाहाथे केशब नार्जारिखौ जाहाथे बिथाङा थाबैनो आरो सर्टलि बिथाङा गाबोन माने फुंनि 9टानि गेजेराव माने डिलिट खालामो आरो आं बेखौसो रिकुवेस्ट खालामनो लुबैदों आरो बेनि गेजेराव जुदि बिथाङा जुदि डिलिट खालामाबा आं बिथांनि सायाव एक्सन लानाय जागोन आरो। दा बे आं बे खोथाखौनो लानानै आङो आदाजों माने जाहाथे भिडिअ बानायनानै होथों बा आं नोंथांनिनो जेन'बा साबसक्राइबार लोगो हिसाबै आं बेखौनो आं रिकुवेस्ट खालामनो होननानै आं फन हरनाय जादोंमोन आरो। ओमफ्राय मा होनो नोंसिना बे फिल्म जे बानायदों बे खमसे खम बेसेसो खरसा थाङो? खरसा बेसे खोनायाखै थाङो? मिनिमाम नोङो दासिमाव नर्मेलावनो आरो खोनाबाय आदा? औ औ। नोङो मोनसे सर्ट मुभि जुदि बानायनांगौबा नोङो 36 37 थावजेन्डनि खमावनो थाङा। थावजेन ना? औ दा आङो सासे प्रडिउसार हिसाबैसो आं दङ नङा होमबा? औ औ। आं सोरबा एक्ट्रिसखौ बायनांगौ सोरबा जेन'बा आदा अनिलमोनखौनो बायनांगौ आं नाम खारिनानैसो बुंनाय जायोसै जेनेबा। बायनांगौ माने जेन'बा बिथांमोनहाबो संसार दं हिसाबै बिथांमोननो आं जेनेबा अननानै साहा खरस होनाय बेफोरनोथ' जेन'बा नङा होमबा? औ औ। दा बेफोरखौ लानानै आंहाबो खरस दङ आंनि गारि थाव खरस दङ आंनि थांलाय फैलाय दङ। इडिटिं दङ मिउजिक दङ दा बेफोरखौ लानानै जोंहा खरस जायोना बिथांमोना जेन'बा नैबे आं बिथांखौ होनला जेनेबा आदाखौ होनबाय आं आदा केसबखौनो होनदों जेनेबा। दा बिथाङा जुदि बुजियोब्ला बिथाङा भिडिअखौ माने फटाफट डिलिट खालामथों आरो अननानै। दा बिथाङा 19 ना 16K थांबाय आं दहाय नायनायाव 16K थांबायमोन। बा गाबोनसिमाव बे दिनै हरसेयावनो जुदि बियो 32K थांबायबा आंनाव दासिमाव 54K ल' थांदों। औ माने फिउसखौ जाजोब्बाय जाहैबाय। औ फिउसखौ बे जाजोब्बाय। नांगौबा हगारथोंमोन आंहा जेबो बुंनांगौ बाथ्रा गैयामोन 6 दिन 7 दिननि गेजेराव हगारथोंमोन औ बे। औ आं मैयासो हगारदोंमोन भिडिअखौ। औ औ मैयासो हगारबाय गावबो लोगो लोगो हगारबाय। औ लोगो लोगो हगारबाय औ बिदि खालामनाङामोन आरो आं बेखौनो दुखु मोनदों आरो जिहेथु रावबो नङा जों बर'जों बर' जाहाथे दावगालायथों हिसाबै आंखौ जेन'बा बियो हेल्पसो खालामहरनांगौ थाखा फैसाजों हायाबाबो गावनि राव फावजों कमेन्टफ्राव आंखौ बुंनो हायो खिन्थु बेफोरबायदि खालामनाया मोजां जायाखै आरो बेनो। दा आं बेखौ लुबैनानै जाहाथे आदायाबो एसे भिडिअ बानायना हगारदो। औ नोंथांमोना खोनाबाय जानांगौ नैबे बिरगोस्रि प्रडाक्सन बिथांमोना जोबोर खस्थ'नि गेजेरजों आरो माखासे खरसा खालामनानै सावथुनखौ बानायो नाथाय बिथांमोननि सावथुन बानायनायखौ सासे नार्जारि टाइटेलनि बेयो गावनि फेसबुकआव आपलड खालामदों आरो औ लोगो लोगो आपलड खालामदों जे बिदि नङा दिनै आं आपलड खालामबाय बे गाबोन खालामबाय बिदि नङा
बे खालिनो बेबो फेसबुक आपल'ड खालामदों। दा बिदि खालामबाथाय बिथांमोना जायबा प्रडिउसार बिथांमोना गोबां लस जायो, खहा जायो। दा बेनिखायनो जायबा बे आपल'ड खालामग्रा बिथांखौ आं खावलायो आरो जुदि जायफोरा बिथांनि लोगो बिथांमोना बिथांनो बे भिडिअखौ हरबानो जाबाय। जुदि थाबैनो डिलिट खालामाबा बिथांनि सायाव लिगेल एक्सन लानाय जासिगोन। मानहानि जेनेबा मानहानि माने मा जेनेबा जेसेबांखिनि खरसा थांदों बेखौ होनांगोन। बे फिल्मखौ बानायनायाव जेसेबांखिनि खरसा थांदों बेखौ होनांगोन आरो जुदि होनो हायाबा थाबैनो डिलिट खालाम। नोंथांखौ वारनिं होनाय जाबाय। बेबायदि खालामनो हामा बर'जों बर'। दा बिथांमोनाबो गावनि चेनेलखौ जौगानो थाखायसो बेफोरबायदि सर्ट मुभिखौ आरो हारिमुखौ लाखिनो थाखाय खस्थ' खालामनानैबो बे भिडिअखौ बानायदों आरो बे भिडिअखौ बानायनायाव बा सर्ट फिल्मखौ बानायनायाव गोबां खरसा थाङो। बिथाङा बुंखाबाय। दा बेनिखायनो जायबा बे खामानिखौ मावदों, जायफ्रा बिदि खामानिखौ मावनो नागिरदों बे खामानिखौ दा माव, बेबायदि दा खालाम। आरो जोबथारनायाव माबा मोनसे बुंनो सानदों नामा दा? माबा मोनसे बुंनो सानबावो नामा नोंथाङा? बुंनाया आं बेखौनो सानो, जिहेथु जोंबो कालसार लेभेलाव जों ओंखारबाय नङा होमबा, जाथिनि जेन'बा साननानै जों जेनाखि कनसेप्ट जों दानदों जोंबो जाथिखौ लानानै जेन'बा दानदों। दा बिथाङाबो जुदि जोंनि दाननायखौ जुदि मोजां मोनदोंबा बिथाङाबो नाजाथों, समाजनि मोजां मावलांथों, आं बेखौनो लुबैयो आरो। जाहाथे बिथाङा सोरनिबा जेनेबा स्क्रिप्टखौ लानानै माने मा होनो बिदिखौ जेन'बा गाव मा होनोमोनलाय डुप्लिकेट बानायनानै जेरै हगारो, आं बेखौ लुबैयाखै आरो। जाहाथे आं बिथांखौ आं मोजांसो बुंदों। जाहाथे बिथाङा जाहाथे बिथाङा माने थाबैनो डिलिट खालामथों आरो इयुनाव आंनि अनगा दस्राखौबो बिदि दा खालामथों, आं बेखौनो बुंनो सानो आरो। जाहाथे गावहा जुदि इन्टारेस्ट दङबा, जाथिनि साननाय हनाय जुदि दङब्ला जाहाथे गावनो नाजाथों आरो मावथों। बिथाङा जुदि आइडिया गैयाबा जोंनाव कन्टेक्ट लाथों, जों नलेजखौ हरगोन बा जों स्क्रिप्टनि सोमोन्दैखौबो जों बुंहरगोन आरो। बेनो आरो। आं एथ'ग्राब माने गाज्रि सानाखै, माने बिथाङा दाननांगौ आरो। गाबोन 9टा 10टानि गेजेराव दाननांगौ फुंनि आरो। बिथाङा जुदि 9टा 10टानि गेजेराव दानाबा जों लिगेल एक्सन लानाय जागोन आरो। बेखौ जों